नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो खुलुमबाय इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों नोंथांमोना भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन हो प्रमद बर' बिथांनि जाख्ल'नाय बिथाङाथ' बिटिआरआव जाख्ल'बाय आरो बिथाङा गोबां सिमां सुजुहोबाय रायजोफोरखौ मोनसेबोथ' जाफुंखायाखिसै आरो थाखा जाख्ल'नायखौथ' बे 500निखौ 1500आव साप्लाइ खालामग्रा मिन्थिखायो प्रमद बर' बिथांखौ बिथांनि दोलोखौ नाथाय बेजों लोगोसे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे बेवहाय मोनसे पेकेज फैदोंमोन बिनि सिबा मिनिस्वर बिथाङानो मिनिस्वर बिथां नैबे दा बिथांनि नामाव बा बिथांनि बे खुंनाय बे काउन्सिलाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेवहाय फैनाय पेकेजखौ प्रमद बर' बिथाङा हारसिङै स्लिम थाइसेबो हराखै बे रावबो बुंनाय नङा बे काउन्सिलनि चिफ मानगोनां मिनिस्वर ब्रह्म बसुमतारी बिथांनि राव बेयो दाब्ला बेखौ माबादि फोरमायदों हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर'खौ माबादि थाखा जायो बेखौ नोंथांमोना खुद खोनासंदो आरो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्वरा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगां नों हेलिकप्टार सायावनो थिग खालामना गालांखागोन आं मिथिबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्वर बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो मा जानो जाखो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागो राननांगौ हरैनिफ्रायबो हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बे जाया बे बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोमोनलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरै सुक्ति खालामनाय माबा बहा बोरै आंनो देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारना गारबोजोब्बाय बहा बोरै मा मोनदों बोरै देखायनाय मा मोनदों बोरै मोनाखैबा माबायदि जाखो जाम्बा नोंसोरनो बिदि थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सुक्तिया खालामबाय बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनडिएफबि बिटिसिनि गासिबो जाजाजोब्बाय बोरै जानो जाखोलै दै आं रायलायगोन सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दङ होनांगौ माबा मोनसे मारै जानो बुंनानै लाब गैया खामानि मावनानै देखाय मा होनो ओरैनो लेक्सारल'सो मा जानो खामानि मावनांगोन दे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननायनि सिगां सायाव थिग खालामना गालांगोन आं मिथिबाय नोंसोरबो थिग थानांगोन जोंल' थिग आंल' थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय
बेलाय बेखौ माबायाव सोंदोंब्रा बेखौ माबायाव सोंदोंब्रा जोंना मा होनो दिफेन बर'आव सोंदोंब्रा जाम्बा आं रासिनसिनसो लिटार अ फाग्ला जागोन नों बुंबायथ' सोंगोन आङो दे जोंना मुलुगसोलोंसालिया हरजाय मोनसे जाबाय आरो नामावगौ दे सिमेन्टनि दे फैबावगोन आङो समय बिराद समायनि खोथा आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समयसाफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा फोरसि जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ मा बेना जाथाखसै जोंनि थांखिया मा एकदमबारे दे गासिबो मिथिजोबखागौ उनाव फैबावसै दे गोबाव खालामला दे जायखिया समयसाया समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে थेंक इउ दे